हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद दुखुनांथाव रादाब शेयार खालामनो नागिरदों। बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादों, नोंथांमोननो स्क्रिनशट नुगोन, खौरां बिजोङावबो नुगासिनो दं जानांगौ नोंथांमोनहा, जे गफुरनियाव मोनसे एक्सिडेन्टनि गेजेरजों बर' लाइमोनफोर फंबाय बिनानावमोन गासै 7 बिथांमोना जायगायावनो जिहेतु जिउ गोमाबाय आरो बेजों लोगोसे गोब्राब जोखोम जाबाय गोबाङानो बिसोरजों बिथांमोनजों थांफानाया। दा बे आरो बेजोंनो लोगोसे जोङो नुबावबाय आरो चिराङावबो सासे जिउ गोमानाय आरो बिनि अनगायैबो गोबांबार जाबोगासिनो दङ बे गासै बैसागुनि 2 सानथामसोनि गेजेरावहाय। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिथांमोननि न'खर आरो बिथांमोननि जिउनि थाखाय जोङो बेयाव गिबियावनो इसोरनि खाथि हरबाय जाहाथे बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैयो, बेखौ आसा थिबाय। दा खोथाया जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादों बैसागु एबा जोङो माने रंजानाय होनोबा जोङो गावखौनो हगारसारो जोंनि मानसिफ्रा, आरो जोङो बिनि बेलायावनो माखासे बिथिंखौ जोङो थाल लाफ्राङा, जेरै जों लामा हान्थिनायानो जा एबा रंजानायनि गेजेरजों जोङो जेनेरेलि जों जेरै सोलिखायो दा बेखौ दा बेसिकेलि बेयाव गाहायै माखासेयाथ' मा होनो निसा एबा जों जिहेतु जोङो लोंनाय जानाय दा बिनि गेजेरजों सोलियो, नाथाय बिथांमोनहा जायफोरहा लोङा जाया एबा जायफ्रा निसा गैया बिथांमोनहाबो थैनो गोनां जानानै दंगासिनो दङ। दा नुनो मोननाय बेलायाव माखासे मानि केसफोरा बेबादि जानानै दङ जे माने लोङाखै, जायफोर बिथांमोनहा थैयाखै, मा होनो थैदों बिथांमोनहा लोङाखैबो जायाखैबो निसाबो जायाखै, नाथाय बिथाङासो थैनो गोनां जाबाय, सोरबाया खालामलांबाय। दा बियो जोबोद दुखुनांथाव। दा बेफोरो गासिबो जोंनि बांद्राय अभार रंजानायनि बेलायाव बांद्राय अभार फुरथि खालामनायनि बेलायावनो बियो जायो। दा बेखायनो बुंनो गोनाङा बेसो, जों रावखौबो बादाबो होनो हाया, हमथानोबो हाया, एसे सानलायनानै मावोबा मोजां जायो। बे जाहैबाय जोङो दा बेखिनि समाव लामा हान्थिनायनि बेलायाव जोङो जेरावखि थाङा मालायखौ गिनानै आरो गावखौ सेभ खालामनो थाखाय जोङो मोजां सोलिनांगोन। जिहेतु लामा सामा थाबायनायाव गुबुनासो खालामलांगासिनो दं, बांसिन केसावनो गुबुना सौख्लायलांनाय मानाय बेफोरबायदि। दा जायफ्रा निसायाव थागोन बिथांमोनाथ' गावबा गावखौ थाल लानो हास्लाबखाला। दा बेखायनो जों जायफ्रा निसा गैया, जायफ्रा थाल लानो हायो बिथांमोना जोंसो थाल लानो गोनां जानानै दङ। आरो फारसेथिंजाय नुनो मोनगोन जों बेफोरखौ सेभ खालामनो थाखाय जोंनाव दा जिहेतु फांसन खुङो, रंजाना बेफोरखौ हायोबा साननि गेजेरावनो फोजोबनाय खालामोबा जोबोद मोजां। रायजो राजा बिथांमोनहा बेखौ सानोबा गाहाम जागोन, जाहाथे हरथ्रोब माने हर गेजेरसिम नांलायनाय बेबादि जाहाथे रंजानाय खालामा, सानलायलायनांगोन। जोङो जायफ्रा फांसन खुंगोन एबा रंजानायनि जायफ्रा चान्स मोनगोन, हाबाफारि लागोन, बैसागु फालिगोन, बिथांमोनाथ' जायगायावनो थागोन, नाथाय लामा सामायावसो बायदिसिनाया जालांगोन। दा अब्ला जों लामा सामानिखौबो साननो गोनां। बेखायनो मोनाबिलियावनो जोबनाय, हायोबा सानावनो जोबनाय बेफोरबायदि खालामोबा गासिबो रायजो राजायानो साननानै अब्ला मोजां जागोन। आरो लामा हान्थिनायनि बेलायाव जाहाथे बे 3 सानबासोखौ बैसागु माने रंजानायनि सान जोबजासिम जाहाथे हान्थिनाया थाल लानानै हान्थियो, गुबुननिफ्राय जाहाथे एरायनानै थानो हायो गावबा गावखौनो, बेखौ आसा थिबाय। जेखि जाया मानो बे खौरांखौ नोंथांमोनहाबो जोबोद दुखु मोनदों जानो हागौ, जोंबो दुखु मोनदों। बेबायदि जाहाथे आरो जाया, बर'आ ओरैनो खमखा, बेनि बेलायाव आरोबाव बैसागु माबा माबि रंजानाय बोथोरबाथाय आरो जामलांबाय थायो। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों लोगोफोर।